बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाबाय। गुबुन गुबुन जिल्लाफोराव दाफुंनाय बायदिनो रबिबारखालि मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव किरण बर'खौ गाहाय लिमथुमगिरि महरै सायख'नानै बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाबाय। बाक्सा जिल्लानि सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दाफुंनाय जायो बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम। बेजों लोब्बा लाना आइजोफोरनि जर'खा सावरायनाय हाबाफारिबो बानजायनाय जायो। बे बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम दाफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिमथुमगिरि लीला बसुमतारी, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिबारि बर', बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी, कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर', लोगोसेनो सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि गोबां समाज सिबियारि मेलेमजिबि आरो गोबांसा आइजोफोरा। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव आथिखालाव गोबां आइजोफोर दोनखारनाय, जिनाहारि खालामनाय, गोबां ड्राग्स, गान्जा बायदि बायदि गाज्रि हाबाफारिफोरनिफ्राय सांग्रां एबा बेफोरखौ होबथानांगौनि थाखाय बे बर' बिमा गौथुमखौ दादों होननानै मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिमथुमगिरि लीला बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाबाय। गुबुन गुबुन जिल्लाफोराव दाफुंनाय बायदिनो रबिबारखालि मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव किरण बर'खौ गाहाय लिमथुमगिरि महरै सायख'नानै बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाबाय। बाक्सा जिल्लानि सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दाफुंनाय जायो बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम। बेजों लोब्बा लाना आइजोफोरनि जर'खा सावरायनाय हाबाफारिबो बानजायनाय जायो। बे बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम दाफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिमथुमगिरि लीला बसुमतारी, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिबारि बर', बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी, कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर', लोगोसेनो सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि गोबां समाज सिबियारि मेलेमजिबि आरो गोबांसा आइजोफोरा। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव आथिखालाव गोबां आइजोफोर दोनखारनाय, जिनाहारि खालामनाय, गोबां ड्राग्स, गान्जा बायदि बायदि गाज्रि हाबाफारिफोरनिफ्राय सांग्रां एबा बेफोरखौ होबथानांगौनि थाखाय बे बर' बिमा गौथुमखौ दादों होननानै मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिमथुमगिरि लीला बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लामायाव थानाय बिबायारिया मा बुङो? मुथानै मोनजाबानो बेनो सुख होननानै बुङो। बै बिबायारिया जानाय मोनसे जाथाय, सानै हिनजावसा रेप केस आरो बेखौ सावरायनो थांनायावनो सासे हौवासाखौ बुथारबाय, 5 खालार खालि सुग्लिबाय, 16 खालि बियो थैबाय हस्पिटालाव। सानो गोबां बर' हिनजावफोराबो जे गुबुननि गोदै गोदै बुंनायफोराव बर' हौवाया बेसेन गैया, गुबुन जाथिया बेसेन दं साननानै लायो। नाथाय जेब्ला गाब्र'नानै ओइ दावखाया दावराय जानो थांनानै गांजिउ जिउ जाना फैनाया बैबायदि जायोब्लासो उनाव हालाय हाफाय जायो। बेनिखायनो गोबां सिन्था धारणाजों जों माबोरै गसंनानै थानांगोन, माबोरै ओनसोलजों मिलायनानै थानांगोन, माबोरै जों रायजोजों मिलायना थानांगोन, गोबां उदां गौथुम जानांगौब्ला जाय गौथुमा आफादगिरि, बे गौथुमा बबेबा मोनसे गौथुमनि दा दाफुंनायनि नोजोर थांखि बर' बिमा गौथुमखौ जों 20 मायथाइनिफ्रायनो जागायबोबाय थादों आरो बेखौनो नैबे बेवहायबो सावरायनायनि गेजेरजों माखासे जिल्लाफोरनिफ्राय मेम्बारफोर सोदेरबावनानै बेखौ गुवारै दानानै लाबाय। बेनि उनाव दाबाय जोङो उदालगुरियाव आरो बिनि उनाव बावैसो क'क्राझार जिल्लाखौबो दाबाय आरो नै चिराङाव लांगोन आरो बेनि अनगायै बिगियाननि सिमा बारायनाय जाय दासिमबो सनितपुर जिल्लाफोर दं, मा होनो बिश्वनाथ सारियालि, बेफोर फरायसालियाव मा जेंना सोलिदों, गामियाव मा जेंना सोलिदों, समाजाव मा जेंना सोलिदों, माने बुंस' हायै माने सरकारा बैसागु नाजावगासिनो सानफा बिथांमोना